खर' सादों आं खोन्थाया आयौ बाला बिदिसो आरो गुगोलानो मा एसे बैथालिहाय बेलाय जुमाय दङना दावसो देलाय आयौ बाला सानथिं बाथिं जौ लोङो आयो सेंग्रा मानसियानो नङालै दिनै लांनोसो फैदों आं न'आव आलासि फैनायखाय अके दसे जिरायथ' होमबालाय आं जौखौ लायनि ओमफ्राय बथलबेसे नांगौ बारा नाङालै बथलसेबानो जायो अके नों जिरायथ' दे आच्छा जिरायबाय दे आं मोजाङैनो जिराय दावसो देलाय आयौ बाला सोरबासो माथो आयदै गसाय आथिङा दुखु मोनथारबायलै बे गसाय गाज्रिनो गाहेथारबाय माथोलै आयदै देलाय आं बोनानै होनि है नाङा दे एसे बोनानै होबा सागागोन बियो अन्नाय आं बोनानै होनि बोआ होनदोंहाय आं गियो गसाय माखौ गिनांगौ जाखोब्रा नोंनि आथिंनि सानायासो खम जागोन ना आं बोनानै होनि बोआ ओमफ्राय मानो दाहाखु दाखु खारनांगौ जाखोब्रा नोंलाय आं खाराखै माथो आंखौ नुनानैनो खारथारदों नङा होमबा नोङो मालाय खारनाङा आं सिख्लाफोरखौ एदावाना सन्थलायालाय मिन्थिया नामा बाल आं गावखौ मानो लाजिदों नोयो बावबाय दे आं बोनानै होनि बारा गोसा बोनाङा दे एसे एनैयालाय साखायो सागानायनि थाखायसो सागागोनब्रा जेबो नङा दे आयौ बाला मा जादों बिसोरलाय मानसि गोसा बोदों जेबो नङा नों तालखौनो मोननाय नङा आं मोजाङै बोनिसै दै एसे मोजां मोनसिगोन एबार नों आयौ बाला मा जादोंहाय माबालै आंखौ नुनाय लोगो लोगो खारना लानानै गाहैदों आथिङा आयौ बाला ओमफ्राय दा बोरै मोनदों हापां एसे मोजां मोनगाबाय फै सेराव जिराय फै र' आच्छा दासो देलाय जौआ मोजांबा माने दाखालिना एसे दैब्रुब्रु जादोंलै नङा माथो गावहानो दैब्रुब्रुखौबाबो जागोन होननानै लोंनानै आंखौसो दाय होबाय आरो नै जौआ लांनोबा लाङाबा थाब बालनि गसाय कास्टमारखौ बिदि बुङो नामाब्रा इदि होनोबालाय बहा कास्टमार मोननांगौ जाखोलै दावसो देलाय होमबालाय मानोथो जोंहानि जौखौ बासिनांगौ दे जोंहा इसिबां मोजां कारा कारा जौ सङो बेखौनो नोंहा बिदि बुंबाय आरो दे हर लां दे दहैनोबा ओमफ्राय मोनसे खोथामोन दे नार्जि बुदांखौ गेजेर गेजेर लाबोफाबाय बै जौ लोङि मानसिफोरखौलाय मानो लाबोफानांगौ जाखोब्रा लाबोफाबाय नों नार्जि बुदांखौ जोंनियाव जौ लोंनो लाबोबा आं नोंनो गिलाससे फ्रि होगोन बाल दे नाजागोन आं अके दावसो देलाय नार्जि बुदांखौ गोसो थोथारो नामा नोंलाय औहाय बाल नार्जि बुदांखौ आं जि गोसो थोयो नार्जि बुदांखौ मोनगोन ना मोनाथाय अब्लाबो नोजोर होफ्लांबाय थायो माथो नायनोबो मोजांथार माजोंथारबो नालाय जोंफोर दुखियानि फिसाजोफोरखौबा फसायगोन ना फसायाथाय अबेसे आं प्रप'ज खालामबायमोन आरो सोमसिखौनो नांगौनो मालाय ओहाय बे सोमसिया जाम्बि बिनो नार्जि बुदां बायदि हौवाखौ मोनलायबावबाय सिरि सिरि खम नङा बियो सोमसियाबो दाथ' आं खोनानाय मथेबा मालाय थफिरामजोंबो रायलायबाय थायोनो आयौ माला हामथारबाय मासथिनि थफिरामजों गोसोथोलायोबा ओमफ्राय माथो थफिरामाबो माजोंथारनो माजों खोमा आं बिसानि न'आव थांफेराखै खोनाबायल' थायो नार्जि बुदां मोना जों गामि खाथिनिबाबो बांद्राय मोजांखौनो मिथिलाय लांनो नागिरा आंहा आरो बे थफिरामाथ' बेसेबा गोजान गामिनि बावसो माहाजोनथारनोहाय थफिरामा मालाय सोमसिया माहाजोन हौवाखौल' मोनफ्लाङो जोंफ्रा गैयाबाल न'खरावबो दुखिया हौवाखौबो दुखिया मोनसिगोनसो खोमा बाल्ला आंथ' बाला मा खालामनानै जाबावगोनथाय बिमाजों रायजाबाय थायो दाबो बिमाजों रायजाबांसिनसो नोंसानाव फैदों आं नोंखौ राजफुजा जानो राजफुजायाव थौ थांनोसै जोंहा दा मोनायाव थांजायो सोर थांगोन आं सोमसिजों थांफानो बादोंहाय मालाय माहाजोन बयफ्रेन्ड गोसो थोनायखाय बिराद दुगि जानानै दं मानसिया बेनिखायनो नोंखौसो लिंफैदों आं नोंजों आंजों थांनोसै दे बिदिबालाय दा मोनायाव ओंखारनोसै आरोना दे थाब थोरसि लथा ओंखाम ओंख्रिफोरखौ संहैखानोसै आंहा नोंबो थाब रेडि जादे अके दे होमबालाय आं थांनोसै जुदि नार्जि बुदांखौ मोना थफिरामखौ मोनबाबो जागोन सोरबा सासेखौ मोनबाबो जाथारगोन अबेसे नार्जि बुदाङा नायनो मोजांसिन नालाय नार्जि बुदांखौ मोनबा आयै खोथायानो गैला नै आंबो मा सानदोंथाय ओंखाम ओंख्रि संहैनोसै र'
दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया ओंखाम उखैयो खुगा गैया हासुनो ओंखारो नुनो गैया थोद माबायदि मेथाइलै बेलाय बेनो जाहैबाय अमा राजानि मेथाइब्रा अमा राजाया बुहुमनि बयनिख्रुइबो गिदिरसिन सिंगार नोंसोर मिथिया नामा मानि एसेबां खुसि बमब्र गेजेर गेजेर मिनिलाबायनांगौ खोथा गैया बाथ्रा गैया बेलाय नोंखौनो मिनिदोंब्रा अमा राजा आच्छा बारु थाइबानि लारु आंखौ मिनिलायदोंना मिनिब्रा मिनि नोंसोर बायदि लोगो थानानैलाय आंनोलाय मा सुथुर नांबावगौ नङा होमबा आं दाखालि गामिनि रायजोफोरजों बुजाबाय थेवबो नोंसोरनि मोखां गन्थङानो गैया बहा दंमोन नोंसोरनि मोखां गन्थङा आं गामियाव गैयामोनलै आंबो गामियाव गैयामोनलै ओमफ्राय नोंहालाय मानोथो बुजालाबायनांगौ जाखोब्रा बेफोरबो मोनसे फिसा फिसा एक्सपिरियेन्सब्रा लाइफआव मानसिजों बुजानोबो नांगौ लाइफआव मानसिजों मिनिजानांगौबो अनजानांगौबो नोंनि खोथाखौ लानानै आं बुजाथारालै माथो नोंलाय बुरै हिनजावफोरखौसो गोसोथोयोबा नंगौना नङाब्रा खोथाया बुरै हिनजावफोराबो खम थङालि नङा आरो जोंफोरबायदि सेंग्राखौ नुबा बिसोरबो गोजावोब्रा बिहामजोफोराथ' आं बायदि मदद जांगिला अमा राजा बायदि सेंग्रा होनबाथाय बा बिराद खुदै गलायखायो आसोलफोरा बेनिखायनो बिसोरनि खाबु मोननानैसो इंगित मोननानैसो आंबो बिसोरजों लाइन लादोंमोनब्रा आला बाजै सासेनि लोखिसारा बिहावा आं बाजैखौ खुदुमनायखौ नुफैगारबायब्रा देख नंमारगौसो आरो नोङो खुदुम मारदोंसोमोन औब्रा गावहानो खुदुम जानो गोसो जाबायब्ला आंबो सब खुदुमबायब्रा अमा राजा जायालै नोंना गामिनि बिबाजैफोरखौ बिमादैफोरखौ बेफोरबायदि नोजोर होनो मा गिदों नामा नोंसा बिमाखौ नोजोर होजानो नारजि बुदां थोद जात होनबाय थानाङा नोङो राज फुजायाव थांगोन ना थाङा फैसायानो थाइसेबो गैया र' जानमनिनो फन हरनि आं फैगोना फैयाथाय आंनि जानमनिया हेलौ जानमनि অমা ৰাজা কোৱা ভাল না जानमनि सना মই ভালে আছো তোমাৰ কোৱা বহুত দিন হল যে মোলে ফোন কৰাই নাই দেখোন মাবালে অল্প স্বল্প কামত বিজি আছে করবাই মানে তথাপি তোমালে মই মিস কৰে মানে গোসখাংবাই কৰে কাম বিজি তো আজিকালি বিজি মানুষ না মই বহুত ওপৰৰ মানুহ না আজিকালি এইটো কাৰণে ফোন চোন যোৱা নহয় আৰু মোৰ পৰা হয় নেকি পিছে কেতিয়া লগ কৰিবা তুমি মাতা মই যাম দুখৰ সুখৰ কথা পাতি থাকিম ঠিক আছে দিয়া তুমি আহিবা মই তোমালে বাট চাই থাকিম ঠিক আছে জানমণি পিছে এটা কথা হয়বে কৰিছে না কি কথা মানে মোৰ গুগল পেটো অলপ কিবা কিবি হৈছে বাৰু মানে অলপ পইচা ডাঙৰ ডাঙৰ আহেতো বেংকত অলপ প্ৰব্লেম হৈছে মানে বেংকত মানুহে মোক ৰখিব দিছে একাৰণে পইচা নাই পইচা আছে মানে তথাপিও নাই আৰু পইচাটো আছে ঢেৰ আছে তথাপিও মানে এতিয়া নাই মানে গুগল পে অলপ গণ্ডগোল হৈছে তো সেইকাৰণে ভাবলোঁ তোমাৰ পৰা পইচা পাম নেকি মই ঘূৰাই দিম কালি বেংক ঠিক হ'লে তুমি টেনশ্যন নাই ল'বি চব ঠিক হৈ যাব মোৰ পইচা ঢেৰ আছে বেংকত এতিয়াহে নাই মানে পইচা আছে এতিয়া নাই ঠিক আছে হ'ব দিয়া কিমান লাগে কোৱা বেছি নালাগে 10,000 মান দি বৰ্তমান মোৰ লগত 7,000 আছে ঠিক আছে মই কিবা এটা মেনেজ কৰি তোমালে 10,000 পঠাই দিম তুমি কালি ঘূৰাই দিবানে বিন্দাছকে ঘূৰাই দিম তুমি টেনশ্যন নাই ল'বি পইচাটো দিবি এতিয়া মোৰ লগত পইচা ঢেৰ আছে ঢেৰ এতিয়াহে নাই কি দিয়া মই পঠাই আছো जानमनि शइकिया मोनबायबो माथो आसोलनिफ्राय फैसाखौ रगनो हायोलै मालाय हिनजावफोरनिफ्राय फैसा बिबानो मोनो हिनजावफोराबो नोंनो मानो इसेबां फैसा होनो हायोलै बेनो जाबाय अमा राजानि हिडेन टेलेन्ट बोले तो हाइडेन टेलेन्ट एलै माबा माबि जाहोबानो जाबाय जोंनो आच्छा बारु थाइबानि लारु जाहोगोन दे होमबालाय दा मोनायाव लोगो हमलायनोसै नङा होमबा बेसेबां टाइमाव थांगोन 7टासोआव थांनोसैब्रा ओइ होमबालाय माथो 6टायानो जाखाबाय थु न'आव ओंखामफोर जाहैना लाहैदो बयबो फोरसाफोरसिनो आरो नारजि बुदां नोंलाय थांनोसै नामा न'आवलाय माथो खालामना थानो नङा होमबा होमबालाय माथोबाव थुदो ओंखारदो आच्छा दे आंखौ सोरखियाव गाखोनो दालिंगाहाय नोंसोरा गाखोनो हायो गाखोबानो जाबाय जोंफोरखौ दालिं बाल बावै दुमफाव बेखौनो एसेबां गियो नामाब्रा गिबा बांसिनसो गिनाय जायोलै एसे एनै गाखोना नायनांगौ नोंसोरनि बुरखायनायाव आं गाखोआ माथो जेबो जाया दे दुमफाव देनाय खेबसे गाखोनानै नायलाय आय गैया आंखौ बिदि दालिं नोंसोरो आं रागा जोंबा दा मेलानिफ्रायनो खारगोनसो आं गाखोनो हाथारिखौलाय माथो खालामबावनो ना सोमस्रि जोंनो गाखोनोसै नामा आं गाखोथ'ला नामा बेहाय गाखोनि माथो जानोखाय आंबो थाफागोन ना दे नोंसोर गाखोयै थां थौ होमबालाय मालाय गाखोनो हायिफोरखौबो बिराद जबरदस्ति खालामनो नागिरथारो ओरैनो खायफा मानसिफ्रा हां गोमानानै थैगुलायनाय जायो आरो बिसोर माबा रोंगोमोनदोंहाय गिलु बालु दुमफाव हारसिंसो माथो लोगोफोरालाय सोरखियाव गाखोहैजोबबाय बिसोर फैलाय माला गाखोहैलायखो बेलाय दासो थांदों माथो थफिरामसोलै थफिराम नङा होनलाय बियो
दासो लोगो मोनफैदों जोंबो थफिरामखौ ओमफ्राय गाखोनो होनबाय थानायखाय साथामखौबो थिनहरबाय आं थांदो गाखैथां होननानै आंखौबो जि अख्रा लिंबाय थाथारदोंमोन गाखा माथों दुमफाव थौ सानैजों गाखोहैनि गाखा माथोहाय आङो मानो गाखोआ लोदो बुद्रांखाय गिदों नामा हो बायजानो गिदों नामा नोङो अबेसे मानसिया लोदो नालाय बायनोबो हागौ ना आंखौ जाला माला होनथारनाङा दै आं गिनायखायसो गाखोआखै बेवहाय आं गाखोबानो बायगोन नामा माथो थिगब्रा नों मानसिया मैदेर बिमानिफ्राय एसेल'सो फिसा ओमफ्राय मैदेर फिसानिफ्राय एसे गिदिर थ' बेनिखायनो नों रिस्क लानो हायाब्रा दम दङबा गाखोफालाय आंजों दम गैया बेखौ बुं गाखोनो हानाय हायियाबो दम थालायनांगौ नामा नोंहा दम दंबा गाखोहैथां आरो बै हायखांग्राया बै हायखांग्रा हाथुरा बायदिया बेफोराव गाखोनो हाया नामा नोङो इथिं हायखांनानै ओरै गारहरना ओरै गोजौआव हायख्लायना ओरै गारदावना हाखौ गाहायाव गोग्लैनाया बेयाव गाखोनो हाया नामा नोङो बेखौथ' सोरखिनिख्रुइबो बिराद गिथावनासिन नुयो हायोब्रा हायो आंथ' हायो नोंसो दम गैया नालाय नों गाखोआब्रा बेफोरबायदि बुस्थु मानसि मोजां गाखोआथ' खर' गाज्रि हा ब्रेनासो बिराद मोजाङै गाखोनो हायो जों बायदि मोजां मानसिया बेफोराव गाखोनो हाया मिथिबाय नुबायना बुंबा माबायदि बुङो बे दुमफाव गालिया मोजां मानसियासो गाखोआ जाहैलायबाय नै जोंफोर गाखोनो हाग्राया गाज्रि जाहैबाय बिदि गिलु बालु बुस्थुआव मोजां मानसिया गाखोखाया आरो गाखोनोबो हाखाया बेखौ जेबो नङा बालनि नोंसोरजों रायलायबाय थाया दा ओरैनो एरावदोंसोब्रा आङो दुमफाव मिथापान जानो नामा मिथापान फै जानोबा फैब्रा मिथापान जाहोनि आंबो मिथापान जानो थांफानोसैलाय नारजि उदां दे आं बेवहायनो थाथ'नोसै आच्छा बेफोरबायदिसो आरोना थफिराम बे सोमस्रियाबो मानो गाखोफानांगौ जाखो मेलायाव लोगो हमलायगोन होननानै बुंबाय आङो सोरखायावसो गाखोनानै थाग्रोबाय नोंना मालायनि बयफ्रेन्ड देनां आंनि बयफ्रेन्डखौबो बिदि नोजोर होबाना नोंनि मेगन थुख्ल'जोबगोन बाला नोंनि बयफ्रेन्डखौलाय मारै नांगौसै आंना नोजोरा नारजि उदांआवसो नारजि उदां आयौ बाला माखौ नाहरबाय थाखायो बियो माथो दिन्दाङाव सोरबासो दं हामथारबाय बालायो नारजि उदां आं लाजिदों आं नोंनि उनावसो थागोन नोंसोरबो फैदों नामा फैदोंथ' आरो ओमफ्राय नोंलाय सोरखियाव गाखोआखै मालाय हनै सोमसेमोना सोरखियाव गाखोदों नोंसोरलाय गाखोआ होमबा आं खेबसे गाखोदोंमोन आरो गाखोनाय लोगो हासुदैयानो जाव गनानै होदों मा होनो नोंबो जेखौ नांगौ बेखौसो बुंनांबाय बेफोरबायदि बुस्थुआव हायोबासो गाखोनांगौ हायाबा गाखोनाङा गावनि जिउखौ लानानै रिस्क लाजाया बेनिखायनो हानायफ्रासो गाखोनांगौ नंगौथ' आरो नोंलाय गियोना गिया ओमफ्राय गिनाय मोना मोननायालाय बापावै नारजि उदां माला फैनाय नोंलाय ओरै फैलाय आच्छा दे मा सोरखियाव गाखोनानै मोजां मोनथारबाय नामा एसे गिनाय मोनदोंमोन आरो ओमफ्राय नों मानो थाब फैयाखै आं नोंखौ फन खालामनानै खोन्थाखादों माथो आं 9थासोआव सफैगोन होननानै आं सानबाय मा नोंखौ फैनाय नंला खोमा होननानै आरो फन हरनोबो उसुबिदा मोनबायना आङो आच्छा आंजों थाफाबा इन्जय खालामनो मोना नालाय आयौ बिदि नङाहाय बाला दे नोंसोर सानैया रायलायथ' आं बैयाव थाहैथ'नोसै नांलाय बेबायदिनो नांलाय नों आंखौ रागा जोंबाय आरो नारजि उदां नोंलाय मानो थफिरामजोंलाय दिन्दाङाव गाखोनांगौ जाखो आरो आंनि फैनायखौबो नेयासै नों आंखौ फनखौनो खेबसेल' हरो आंसो मेसेजआव सोंहरबाय थायो ओमफ्राय नों मेसेजखौनो नाया आं बांद्राय मेसेज नायनो बायो आंखौ डाइरेक्ट कलसो खालामनांगौ आरो नोंलाय आंखौलाय मा साननानै रागा जोंखो दे आंथ' थफिरामखौ जेबो साना लोगो साननानैसो गाखोहैदों बेयाव आंल' हारसिं गाखोआखैना बुहुत मानसिफोरबो दंफायो आरो दुमफावबो दङ अब्लाबो थफिरामजों बेफोरबायदि नोंखौ गुलि रायलायनो खोन्थायाखैमोन ना आं गुलिखौनो रायलायाखै आं जेबो खोनासंनो गोसो गैला नों आंनि खोथाखौनो लाया माथो नों बिदिबा आंखौ थफिरामखौ लानानै रागा जोंबाय आरोना नों जुदि आंखौ एसेबां गोरोन्थि बुजियोब्ला आं नोंजों मानो रायलायबावनो रायलायला आङो नोंनि नोजोरा आं गाज्रिबा दिनैनिफ्राय नोंबो आंखौ कल दा खालामसै आंबो नोंखौ खालामला आरो जों सानैनि मोजां मोननाया एफा थौलेबा बेफोरबायदि मोजां मोननायखौलाय मानो लाबाय थानांगौ जाखो नों आंखौ एसेबां गाज्रि बुजिबाय थफिरामा आंनि सायाव माबा मोनसे साननाय दङ ना मायो आं मिथिया नाथाय आं थफिरामखौ मोजांखौनो मोना नों आंखौ गोरोन्थि बुजिबायना दिनै मालाय बयफ्रेन्ड गोनांखौलाय मा मोनबाय थायो नोंलाय नोंहा लाजिनाय गैथारा आरो नोङो दा थफिरामा आंलाय नोंखौबो मोजां मोननो हायो आरो आयौ मासे लाजि गैथारै मानसियाय आयौ बाला सोमसेया गाबबाय मा सोमसेया गाबबाय नों आंखौ गोरोन्थि बुजिबायबालाय आंहा बुंनो गोनां जेबो रावानो गैला दुमफाव
बापावै गावनि गार्लफ्रेन्डखौनो माबायदि रागा जोङोब्रा नोंलाय मालाय नारजि बुदां होमबा गोरोन्थिया आंनिसो जाबाय होमबा आं जेबोखौनो बुंनो मोनला होमबा आया बाला नारजि बुदाङाबो थांबाय ओइ नारजि बुदां दिनै दुखु मोनबाय माथो मालायनि मोजां मोनलायनायखौलाय माथो होनबावनो आरोना जोंथ' मिन्थिया बिसोर सानैनि गेजेरावबा मा दङ बादो ओइ मेला गिदिंहैनोसै ओइ बाला नारजि बुदाङा दुखु मोनबायहाय आं बेनि खिथु खिथु थांफानि बाला आं रोंलाहाय बिसोरखौ ओइ माथा फाग्लि वाइला माथो सोरबासोलाय माथो नोंबो दंफैलायो फां सोरजों फैदों नोंलाय माबाहाय दावसो देलायजों फैदोंमोन नोंसोरलाय बहा थांदोंमोन मिथा पान जादोंमोन जोङो ओमफ्राय सोमस्रियाबो गैला माथो नोंसोर गैयावनो मा मा जानानै थांखो सोमस्रिजों नारजि बुदांजों जि नांलायलायबाय दसेनो चल थाइबानि लारु हाबां मिथा पान जानो नामा मानो जानो नांलाय नोंनि मिथा पानखौलाय आरे अन्नानै जाहोगोनखौबो मानो इदि बुङोब्रा मा जानो मा लोंनो बुं दिनै आंनिफ्राय अफार सोरबा हिन्जावनिफ्राय फैसा लालायबाय आरोना थोद मा जाजानो बुंलाय खोथा गैयिनि बाथ्रा माथो थिक हिन्जावफोरनिफ्रायसो फैसा लायो नोङो बेनिखायनो दाखालि गामियावबो बिदि खालामजाबाय नों जानला माला बुंनालाय नोङो नायबाय थाब्रा नैबे अमा राजाया बिसोरखौबो साजा होफिनगोन नाथाय साजाया गोसोआवसो गाबगोन एबारना मोदोमाव बुवा आङो मोदोमाव नांनाय साहोआ मा खालामदों नोंलाय मा खालामबाय था नायग्रोहैनोसै दावसो देलायखौ आयौ दाबा बे सोमसियाबो बहा मोनहैलायखोहाय आं बाबायसो मेलायाव फैनायाबो बिदि गोमालु गोमाला जायो ओइ फै दावदै खेला गेलेहैनि जोंहा नङा माथो ज' फैनानै ज' गेलेयाबा ज' थायाबा जागोन नामा र' सोमसिखौ फन खालामदां हेलौ सोमसि बहा दङ नोंलाय हा ओइ खोनायाखै आं बहा दङ हेलौ हेलौ ओइ देलाय मेसेज खालामना खोन्थालाय मेसेज दे बालनि रागासो जोंजोब्बाय आं मानसिफ्रा बिदि गोमायोना आच्छा नोंथांमोना नायबाय दङब्ला भिडिअखौ लाइक मोनसे होदो आरो थाबैनो 1 लाख साबस्क्राइबार खालामनानै होदो थ' नोंथांमोना भिडिअआव कमेन्टबो होनानै गालां थ' नोंथांमोननि कमेन्टआ जोंनि मेगननि नोजोराव अरायबो दङ थ' बाय बाय लोगोफोर